बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म नामा जोंनि बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' सासे डायनेमिक लिडार, सासे गोहोगोरा शक्तिसालि लिडार, बिथांखौ अमाजों रुजुदों। ट्रेक्टर माने अमा, इउपिपिएल माने अमा, थिग बेबायदि रावजों माने एटेक खालामदों, गाग्लोबदों आरोना। नायदो होमबा नोंथांमोना पलिटिक्सआ माबायदि, पलिटिक्सआ मा जिनिस, गावजों गाव माबायदि बिदा फंबायनि गेजेराव गाज्रि गाज्रि बुंलायनो हायो, मुं सुलायनो हायो। आं बिनिखायनो बुंदों नोंथांमोनखौ, पलिटिक्सआ मोनसे जुलाफि बायदि, थरसे जुलाफि बायदि, जेरै हेब्रे देब्रे माने। नों आं साधारन मानसिया, नर्मेल मानसिफ्रा जेबो बुजिनाय नङा, खिन्थु बियो मोनसे पलिटिक्स आरो पलिटिकेल मोनसे डायलग आरो बियो। इलेक्सननि सिगां सिगां बेबायदिनो गाज्रि गाज्रि बेबायदिनो बुंलायो आरो, रायखुमालायो, बुंलायो, मुं सुलायो। बिनि मेन गुबै जाहोना मा? मानसिनि केरेक्टारखौ बोरै गाज्रि खालामनो हागोन, रायजो राजानि गेजेराव, समाजनि गेजेराव बेखौ माबोरै गाज्रि होननानै मिथिहोनो हागोन, मेन थांखिया बे आरो। दिनै बे अमाजों रुजुनाया नङा होमबा लोगोफोर? बोरै गाज्रि खालामनो हागोन, बोरै रायजो राजाया गाज्रि मोनगोन, गाज्रि मोननानै जाहाथे बे मानसिनो भट होआ, जास्ट बेयो माने पलिटिकेल डायलग आरोना। नोंथांमोना बेफोरखौ सिरियास लानाङा, रावबो सिरियास लानो नाङा, मानोना जोंनि मानसिफ्रा, पाब्लिकफोरा सिरियास लायो, भटार्सफोरा सिरियास लायो, खिन्थु लिडारफोरा बेफोरखौ एकदम सिम्पोल होननानै सानो। माने लिडारफोरा पाब्लिकनि सिगाङाव नांलायो, नांलायनानै बिसोर मा सिङाव आन्डारस्टेन्डिं दंजोबलायो, माने बुजिलायनाय दंजोबो, माने बियो थाबाय थाया, माने जै इलेक्सन जोब्बाय नांलाय खमलायाबो जोब्बाय, थिग बेबायदि आरो। थ' बिनिखायनो आङो जोंनि जिथु पाब्लिकफोरा, लिडारफोरा नांलायदों होननानै जोंनि पाब्लिकआ नांलायनो गोनां गैया आरोना। थ' जोङो सोलोंनो गोनां दं आरोना, जोंनि मानसिफ्रा गोबां सोलोंनो गोनां दं। पलिटिक्सआ मा, पलिटिकेला मा, माने गोबां सोलोंनो गोनां दं। थ' बिथाङा मुनमुन ब्रह्मआ बेबायदि रुजुदों, बे रुजुनाय डायलगखौ नोंथांमोना खोनासंदो, आं दामनानै होनोसै आरोना। प्रमद बर' माने ट्रेक्टर, ट्रेक्टर माने अमा, ट्रेक्टर माने प्रमद बर' माने ट्रेक्टर, ट्रेक्टर माने अमा। गोजोन गोरोबथा होननानै बिटिआर होननानै जे बिसोरो खोथा बुंबाय थादों, बिटिआर गोजोन गोरोबथाजों जोङो बिटिसिनि मोनखानाय मोनथायफोरखौ जोङो खोमानानै लादों। प्रमद बर'नि गोजोन सुक्ति बिटिआरा बिग जिर', बिसोरो रायजो राजानिखौ रायजो राजानि जेबो खामानि मावनो हायाखै, गासिबो मिसलिया। ट्रेक्टर माने प्रमद बर' माने ट्रेक्टर, ट्रेक्टर माने अमा, ट्रेक्टर माने प्रमद बर' माने ट्रेक्टर, ट्रेक्टर माने।